टाइमा हास्लाबा जाबाय एसे लोमजानाय ओमफ्राय उदै सानायजों लास्ट टेस्ट जादोंमोन आरोना बेलाय नै इयाव लिरनानै होखादों फार्स्ट ओंखाम जानगासिनो हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो स्कुल थांनो ओमफ्राय ओरैबायदि हाखु दाखु जाबायना आं दुगैनानै फुजा होदोंमोन दिनै माने भिडिअ माबा बानायनो बिदिनो जाबाय आरो भिडिअखौबो आङो आपल'ड होनानै लाखाबाय ओमफ्राय मानो होनब्ला दाहायसो आङो पाब्लिक खालामनानै होगोन आंनि हासबेन्डनिजोंसो बानायो नालाय आं थाब जायो ओमफ्राय आंनिबा 2 घन्टा 2.5 घन्टा लायो आरोना ओमफ्राय साद्रिखौनो जोमस्लाबबोआसै आङो आखायावसो लाबाय थाब थांसै दा लाबोदों आरो बिसा न' खाथिना बेजों थांफानोसै जोंबो हाखु दाखुनो टाइमा हास्लाबा जाबाय स' लोगोफोर दायो ना लाबाय आरोना सनालि बिदाया ना बिहरदों बेखौनो लाबाय स' लोगोफोर ना लाखांबाय आङो जाया जेबो ओमफ्राय माने देहा मोजां नङा होननानै लायासै आरोना दहायनो फैखांबाय जोङो बाजाराव खेबसे ओमफ्य बेदरबो सिथारदोंमोन अमा ओमफ्राय माबा खर'बो गैया लान्जायबो गैया अबेनिफ्राय लाबोनानै फानफैदोंथाय बेमार ना मा लायाखै आरोना आं गिनानै जानला मोनला जाजायाना गरमाव देहाफ्रा मोजां नङा ओमफ्राय बेनिखायनो सनालि बिदाया ना लाबो होननायखाय नाखौ लाबाय आरोना खेबसेनो दायो थांगासिनो दङ दायो थबाय थादों होनबाबो संहैनांगौ जेबो सङाखै ओमफ्राय ओंख्रि दंखायो दालि नाखौल' एवग्रोगोन ओंखाम जानोसै आरो फारसेथिं ओंखाम फारसेथिं ना संहोबाय थादो होनबा लोगोफोर ना माला खाजा लाखाबाय मा लाखो खाजाया वाव खरथा माखौ चक्लेटखौ जाया हाथाया सानाया मा बुस्थु पकेट मा पकेट बेलाय आं मिन्थियाबा गाबोन लादो नों गैयियाव दहाय बायग्रोबायना आं खाजाखौ माबा मेथाइ नांगौमोन बेनो बिस्कुट बायदि ना माबा बायदि मा पकेट ना मा खोन्थानो रोङा गावबो मा बिस्कुट बायदि बेलाय खोन्थादो मा मेथाइमोन आं मिथिया गाबोन लादो दे गाबोन नोंखौ लांना बायनोसै आं माबा मेथाइ मोननो गाव स्कुल गैयियावनो आङो लाबोबाय बायनानै लाबाय दानाबा माबा मेथाइ नांगौमोननो फिसा बायदि बेबो माबायदि फिसा बायदि गाबोन लादोलायबा सानफ्रामबो फैखायोना स्कुलाव दे माबा मेथाइ नांगौमोननो मिन्थिला आङो मा मेथाइ नांगौ बिहरबा माबा फिसा बिस्कुटनोहाय गाबोन लादो दे थांसै आंलाय माथो बुजिनांगौ गावनि जाग्राखौ नामबो होनो रोङा माबो होननो रोङानो थांग्रोसै नै दाख्लै जोंथिंल' गायोना दिनै हाब्रु बेलावल' गायफैबाय दासो थार लगायफैदों बिसोर हाइरड मोनफैबाय नै जोंहा हाइरड गारिया ओमफ्राय मोजाङै सालायाबाथाय गिनांगौ हाइरडआव ओरैनोबा सनालिया मोनासलायथारदों गोजौआव मोनास'दों नों गोजौआव ओरैनो मोजाङै हमथाखा मोनास'खादों आं हमखायाखैसोबा जेरावहाय बास स्टेन्ड मोनफैबाय नै बास स्टेन्ड आइया न'सिम लांसैहाय थाबायलांला सोरबा थांनो नागिरा हाब सनालि आंखौ भिडिअ दा खालाम होलायलायदोहाय सनालिखौनो लालांबाय थाथारनां हाथाय गेसावखौ आयो दिनै बास स्टेन्डआ माथो गिदिरथार बास स्टेन्डआ गिदिरथार मा होनो ट'ट'फ्रा दिनै लाइन दंथारो आरो जोंनि नार्सिं कर्स लाग्राया नैयावनो औ ओइ गली दिया चल ভিতরে হ্যাঁ এই গলি দিয়া थाबायला थांसै सोरबा थांनो नागिरा आरोना आयौ सिम लाना फैबाय दिनै माने सोरबा फैनो नागिरा ओमफ्राय बे फैनायखौ लाबोबाय आरोना आङो ओमफ्राय बियो थाबायनो बायो बिरादनो अलसिया जाबाय सनालिया ससेखौनो आं थाबायनो हाया होनखायो बिफा बिफानिया न' मोननोसै आयदि मेंगुलायबायहाय आइ गेदेर आखाया दे हबाय दाखोरानो फोसाबजोब मोनाखै हाग्राया मा जाखो बाज्ल' बुज्ल'नो सेस गादेरजोब्बाय नालाय आंखौ असदासो दुगा माराय दाम रेबगनानै गोलैनासो दंबावो
आइदि हाय जोख्लायनो नागिरबावोहाय असदासो उन्दैयानो मा जाखो मा बेखौनो फसायाखैनो बेखौ लाबाय केक ओमफ्राय बेखौ लाबोबाय माबा मेथाइ नांगौमोननो गाबोन जाथोंसै बेखौनो फसाया बिदिनो बेना गाबोन लादो दे हाखु दाखु दहाय थांनाया गैया भिडिअखौनो लामायाव बानायलांनो मोनासै माने टट'आबो आङो दोबना टट' मोनबाय न'निफ्रायनो मालाय बिसिनानो जि बुरजाखा बिबैबो थांफादों उन्दैफ्रानो साथामखासो सिगाङाव सोनो रोंदों बेखौ नानिखौ बामनांनोसो ओमफ्राय बानायासै आङो भिडिअखौ ओमफ्राय साद्रियाबो बिखुनजोनिसो जोमनानै थांदों मानि आरोना जोंनि बिखुनजो आइनि ओमफ्राय माने जोमलांलाबायबाय आङो बेखौनो सादोरखौनो नागिरबाबो मोनासै दाना मानिखौ हाननानै जोमलांबाय आङो दे थिफिना ड्रेस गानसोना लागासिनो दं क्लास टेस्ट जादोंमोन बिसिना दिनै इडिट केपिटेल लिटार बेल' आरोना थाखायो हानायालाय बि औ नोंथ' लाबोनाय केकआ गोथावसो गोथाव दा आं हरनाय केकआ बेबो गोथाव मोनदोंमोन गोथाव मोनदों दा आं गोथावखौसो हरखायोना नोंनो बे लेखाखौल' मोजां फरायनांगौ नङाबा खिन्थु आं अना बुजिदों दा बुरजा फरायबासो अनगोन आरो मिसाबो दहाय नों बेखौ दोननो थिनदोंमोन थाथोंसै भेरि गुड होदोंना होआखै मिसालाय लिरनायावलाय हो लाबाय नायनां क्लास टेस्ट जादोंमोन नालाय बिस्टि जानोसैनो बेखौ दोननोसै बा गेलेग्रा मोनो आरोना नैबिदि दाख्लैबो लाबोदोंमोन मोनसे ओमफ्राय अबाव थाखो गेलेग्राखौनो अबाव दोननो लाखो मिन्थियाना सैमायासो लाना अबेबा गारहैखो नागिरबाबो मोनासै नायनां गुड मोनदोंना मोनाखै भेरि गुड मोनदोंना मोनाखै वाव भेरि गुड मोनलायलायदों आरोना नै सनालिया भेरि गुड मोनदों 10आव 10 मोनदों नै ए मोनलायलायदों आरोना ए प्लास नै भेरि गुडनो उल्टासो नुयोहाय बिदियाव र' देखायना नै 10आव 10 मोनदों आरोना भेरि गुडनो आंना 10 मोनजोबदों क्लास टेस्ट जादोंमोन आरोना बेलाय नै इयाव लिरनानै होखादों नै क्लास टेस्ट ओमफ्राय 25 तारिख दिनैनि एनिफ्राय जेडसिम दाख्लैबो मोनखादों नै मालाय भेरि गुड ओमफ्राय नै इयावबो भेरि गुड मोनदों इयावबो भेरि गुड मोनदों वाव गुड गार्ल लिरनोलाय हाखाबाय नार्सारियावनो रोंखायो ओमफ्राय रोंबाबो माने उन्दैफोरना बबेबा समाव बावो दोनदो दे माबायाखै आङो मा होनो ओंख्रि संगासै गाबोन लाबोसै गाइखेरखौनो मोनाखै दिनै दे ओमफ्राय सक'सबो लाबो औ दे गाबोन सक'जों गाइखेर सोमना लोंनो सक'जों आङो गाइखेरजों सोमनानै लोंनो दे गाबोन लाबोनोसै गाबोन गाइखेर मोनबा लाबोनोसै आं माबा आब' दङ सासे गाइखेर लाबोग्रा बिदिखौ मोनबा लाबोनोसै मोजां जायो आरोना बिनिया स' गानस्लाय होनानै लाग्रोसै र' थाबनो ओमफ्राय ओंखाम संनोसै ओंख्रि दंखायो दालि मैयानिनो ओमफ्रायो बुरजा दङना बेनि थाखायनो फ्रिजाव सोनानै गालांदों आं गाज्रि जाजानो गिनानै गरम ना गेरेन्थि होनो हाया ओमफ्राय ना लाबोबाय बेखौ एवनोसै आङो जानोसो बादोंमोन उदै मोजां नुयैखायनो देहा मोजां नुयैखायनो ओमफ्राय हासबेन्डआ बेदर लाबोनो होनदोंमोन बियो ओमफ्रायो बेनाबो देहा मोजां नङा बांद्राय ओमफ्राय अमाया खर'बो गैया लान्जायबो गैया ओमफ्राय जुदि बेमार जायोब्ला ओमफ्राय एफा गरमाव थैलाबायनायबो जानो हागौ ना एफा सानजौबाय दा नोङो दा टाइमा खैथा जाखो 11ता 1 जालायबाय दासिमबो दङ अमाया जोबाखै ओमफ्राय माने बिदिनि थाखायनो मानसिफ्रा लाङाखै आरोना बे अमाखौ स' बेखायनो लाबोआसै आङो नांला अमाखौ जाला नांगौबा नाखौ लानानै थांसै बैयाव थांदों खामानि दंनो स' ड्रेस गानस्लाय होनानै लागासिनो दालाखौ मोनफिनगोन नै नाया एवबाय दहाय लाबोनाया फारसेथिं ओंखाम जानगासिनो दं स' लोगोफोर मोनखांलायबाय नालाय जानो लालायबाय नै नाजों जानोसै आं ओमफ्राय दालि दङ ओमफ्राय ना बाथोन दंमोनथ' मैयानि एसे फ्रिजआव औ आं जानोसै लायनो सनालिया जोंना खामानि मावनो रोंहांबाय आरोना बथलाव दै सोदों दिनै फ्रिजआवहाय ओमफ्राय गावहाबो एफा लोङो ओमफ्राय बांद्राय होजाया लोमजाला बायजानो गिनांगौ बेखौ नों जायो ना बाथोन मोजां मैयानिखौ ना बाथोन मैया देनाया मोनायाव देनाया जायो सनाल जानो आलुखौ जानो आलु एवनायखौ आलु होनोथ' गोथाव ना बिदिनो मारै आलु जाया नै थुथाल हरनांगोन आङो थारमाने बेयाव मानि थाखाय जाया होनबा नानि खि एसे दंमोन ना बे ना नैबे नानिनो आरोना बेनिखौनो आङो एवदों आलुजों बेखौनो ओमफ्राय आं जानो बिराद मोजां मोनो आरोना ना खिखौहाय मानसिफोर जानो मोजां मोना आं मिन्थिया जिखुनु जाया ना गिदिरफोरनिखौबो एखमबा जानो लुगैबा बायनानै आलुजों एवनानै जाफैयो ओमफ्राय नङाबा ओंखामजों बिराद टेस्टि जायो आरोना खालि आलुल' बाहाय जेबो होआखै
नाखिया मालायनो भाबिनाव आलदासो दङ बेलाय नाखिया भाबिनाव दङ जिखुनु दा टेस्टि आङो दालिखौ जाया बे आलु नाखि एवनाय ओमफ्राय ना भाजा बेजों जागोन ओमफ्राय ना बाथोन ना फिसा होहरनायखौ एवनायखौ हरदोंमोन बिदाया जानो बिदि मोनबाथाय आंनो जेबो नाङा आङो ओंख्रिखौनो जहल जानो बाखायो खालि गोरान गोरान भाजा भुजा बाथोन बिदिनोसो साबसिन ओंखाम खहाबो आरोना ओमफ्राय मैया दाख्लै एसेसो लोमजानाय ओमफ्राय उदै सानायजों जागोन दे बिदिजों एसे माने ओंखाम जानाया खम जादों आरोना आंना ओमफ्राय आंनि थाखाय ओंखाम खम जानायानो मोजां मानोना फुं ब्रेगासिनो दंना बेनि थाखायनो आरोना खमानो जानो हाथों आङो बेनि थाखायनो मोजां आरोना आं बिराद मोजां मोनदों ओंखाम खम जानायखौ ओइ मा जादों आं नङाबानो बैसो ओंखाम लादोंना बेनिबो बांसिन जायोमोन आरोना ओमफ्राय खम जादों जानाया ओमफ्राय आङो मोजां मोनदों एसेबाबो खम जानायनि थाखाय आङो सबसे लास्ट जाखाङो आरोना खमलाबो बांसिन खम जाखायो आङो ओंखाम जानानै दावरावसो बिदा बिनानाव जादोब्रा एसे माबा नाखौनो जानो नागिरा बे उन्दैया एसे जा होनखाबाय आङो जा अमाखौ लागौमोन आं नोंसोरनो खोन्थाखादों ना मानि थाखाय लायाखै मोजां नङाबा एबा मोजां नंगौ नङा एफा सान्दुंनानै सिथानाय बेदरा बोरैबा गोसोम गोसोम खर'बो गैया लान्जायबो गैया सोर लानो दे बिदिखौ जालाबायनानै बेयाव बोथोर मोजां नङियाव दाम खम होननानै बुंदों 30 थाखा खोमा दाम खमनि होननानै बुंदोंना ओमफ्राय सोर लानांगौ बिदिखौ बेमारखासो जानो आंनिबाथ' आइडिया गरम ना दा बेमार जासावदों ओमफ्राय बिदिनो थैलाबायबाय बियो बेखौनो फानफैदों बेदराबो गोसोम गोसोमखासो बेदर माबा अमा थैनायफ्रा गोसोम जायो आरोना बेदरा ओमफ्राय बिदिबाथाय लानाङा आं बिदिखौ जालाबायनो बायो ओरैनोबाबो आं दिनै जेबो लाबा सानदोंमोन आरोना ओमफ्राय दाउदैफोर एवनानै जाफैनोसै बिदि सानदों ओमफ्राय हासबेन्डआ फन हरनानै लाबोदो ना होननानै बुंनायखाय बेदर लाबोदो होन्दोंमोन बे सारा बियो ओमफ्राय लाबोआसै आं मोजां नङैखाय नाखौनो लानानै फैबाय बेजोंनो जासाबसै आरोना नङा दादा बेदर लाबो होन्दोंमोन नासो लाबोनो थिनदों ओमफ्राय औ दे ना लाबोनो थिनदों गावहा खोनायाखै नालाय ओमफ्राय गावना बेदरसो लाबोनो होनबाय थायो माला होननायसो होनदों बिदियाव लाबोनो थिनदोंमोनसो होनदों आं जानबा मोजां मोना मानोसै मानो मोजां मोना नोंलाय दादाखौलाय रायजाखागोन ना नोंलाय स' जाना लागोसै र' बांद्राय देखायला हाबलां हाथां जानायखौ खुगा मानसिना ओमफ्राय जाबाय एकदम माने खुगा सिग्लाबनानै जाखायो आरोना मालायफोरबायदि थख' आराम जानो रोङा मालायफोरनाव आलासि जाबाबो बेनो न'आव जाबाबो बेनो सेम टु सेम सोर दावराव जागासिनो दं ओंखाम जानो जाना लागोसै र' लोगोफोर जा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय लोगोफोर दासो न' बांखौ फोसाबस्रांजोब्बाय आंनो साफानो सुना लाबाय गरम ना बुंनांला आरोना साफा खालामनानै लाबाय आङो ओमफ्राय दुगैनानै लानोसै दा बेलासियाव बाजार थांनांगौ मोनसे खामानि दङ बेलासि माने बिदिनो 4टा साराय 4टासोआव थांगोन आरोना लांगोन दा स' दा थांगोन र' दा एसे थाब मावनानै लागोसै आरोना ओमफ्राय हासबेन्डआबो डिउटि टाइम जासिगोन डिउटियाव थांथोंसै आंबो जल्दि नानिखौ थुखैनानै आंबो दुगैनानै ओंखायनो आं खामानिखौ मावखाबाय जाखांना जेबो रेस्ट गैया आरोना थोरसि लथा सुनानै लाजोब्बाय गेस टेसबो एकदम माने मैला जानानै दंजोबोमोन आं मैयाबो दाख्लैबो देहा मोजां नङैनो फोसाबनाय जायासैना ओरैनो थासोमबाय थादों आरोना बेनि थाखायनो दिनैसो साफा खालाम मोनबाय स' दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय बे खादो बे गेसावसो दान जोंहा सनालिजों आंजों नै टमेट' खादों दे बिथिं थारनो खादो उहा जि खानो मोजां मोनथारो गावहा मावनो मोनाबाथाय बोराबलाय ना खाना दुगैनोसै ओमफ्राय बेखौ खानानै दे दुगैहैनोसै ओमफ्राय बेखौ खानानै बाव गैला बैला बेयावनो दंना गोमोन
टमेट'आ एकदम माने थाब थाब मोनथारो आरोना बे किल'नाखौ दोनथ'बानो जायोमोन नैबे मैथा बिफाङाव दागा दे नैबेखौ दागा ओंख्रि जानांगौ जोंहा बिबारा बरिया बारदों दा रानजोब्बाय बिबारानो नालाय खोरखियानो खुलिजानो नागिरा नै खुनुरुखुम नारथाम नुथाम खुलिजायो ओमफ्राय टमेट'जोंनो बे हाग्रा जाजोब्बाय मैयानि बेखौ एसे फुनानै होबाय बिबाराबो रानबायनो फोसाबनांगौ ओरैजायबो साफा खालामनांगौ बेसेबां मोनबोबाय आरोना जोङो सानैजों सनालिजों आयदै ओमफ्राय फुरा ओंखाम संग्राखौ साफा खालामखांबाय ओमफ्राय हासबेन्डखौ डिउटियाव थिनहरबाय एसे न'खौबो साफा खालामबाय सिबाखै सिबनांगौ ओमफ्राय आरो सि दहाय दख'ना गानलांनाय ओमफ्राय गस्ला सुनांगौ दं सुनोसै ओमफ्राय नानिखौबो थुखैना लानोसै